हाग्रामा महिलानि बिथांनि सायाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमानि गोख्रों बिबुंथि। बे समाव नोंथांमोना मिन्थिगौदि हाग्रामा महिलारिनि गांसे लाइजामखौ लानानै रायजो नाङैनो सावरायनाय नुनो मोननाय जागासिनो। हाग्रामा महिलारि बिथांनि माब्लाबा आरएसएस आथिं हमनाय, माब्लाबा एमपि बिसायख'थि लानानै, माब्लाबा बर'फोरखौ खृष्टान धोरोमाव हाबखोनाय बायदि बायदि बाथ्राखौ लानानै गोबां सावरायनाया सोलिगासिनो दं आरो बिनिनो गेजेराव बिटिसिआव खृष्टान धोरोमखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरनायखौ लानानै गोबां सुबुंफोरा MCLA हाग्रामा महिलारि बिथांखौ सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा धोरोमखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोख्रों फिनजाथाय। बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव धोरोमखौ लानानै लाइजाम लिरनायनि सायाव मा फोरमायखो फै जों मिन्थिना लानि। हाग्रामा महिलारिया जिखिनि प्रसार खालामदों जे प्रमद बर'आ बर'फोरनि गेजेराव गासैबो बर'फोरखौ खृष्टानफोर नाजादों होननाय बे टटेलि फल्स बेसलेस। कारन प्रमद बर'आ सासे बाथौ सिबियारि मानसि आरो बाथौनि सायाव बिथाङा गोबां फोथायनाय दं। गुबुन गुबुन धर्मनि प्रति बे बिथाङा रेसपेक्ट दं, खिन्थु हे बोलि गासै बर' जातिखौ खृष्टान खालामदों होननाया टटेलि बेसलेस। आरो हाग्रामा महिलारिया गादिनिफ्राय गोग्लैनानै थानानै माब्रै कायदा कौशल खालामनाय प्रमद बर'खौ खैफोदाव खोख्लैनानै गाव गादियाव फैफिननो हागोन बिनि मोनसे षड़यन्त्र, बिनि बादि जेबो नङा। जों हाग्रामा महिला बिथांखौ सोंखारियो जे फल्स बेबायदि बेसलेस खोथा प्रसार खालामनाय मानसिफोरनि गेजेराव मोनसे बिभेद लाबोनो नागिर, खृष्टान बाथौ ब्रह्मनि गेजेराव मोनसे नांलाय खमलाय लाबोनो नागिरनाय जिखिनि षड़यन्त्र बेखौ जों गासैबो बर' समाजा सोंखारनो उचित। जायफोरा गोरों गोरा बिथांमोना बिथांनि बे बाथ्राखौ सोंखारिनाया उचित। गावखौ गादियाव लाबोफिननो थाखाय बे धोरोमनि सहाय लानो नागिरदों। बिथाङा मुथते जिखुनु उपायबाबो धोरोमजोंनो जा, थाखा फैसाजों बायनानै जा, मानसिफोरखौ थगाय थुसि खालामनानै जा गादियाव फैनायनि मोनसे उद्देश्य बिथाङा लानाय बे खामानिफोरखौ मावदों। खिन्थु बिथाङा जेसेबांखि दा नाजाथों, जेसेबांखि दा बाब्राबथों, जेसेबांखि क्रर दा बाहायथों, कुनु दिन गादियाव फैफिना। आरएसएसनि दैदेनगिरिखौ लोगो हमनानै बिथाङा बिजेपिआव हाबफिननायनि लामा नागिरदों। ना आरएसएसखौ लोगो हमनायाथ' गणतान्त्रिक हादोरनि गणतान्त्रिक मेम्बार हिसाबै लोगो हमनाय, जायखौ गोसो जायो बेखौनो लोगो हमनो हायो। सोरबा बे पपखौबो लोगो हमनो हागोन, आरएसएसनि मुरब्बीखौ लोगो हमनो हागोन, सोरबा धोरोम गुरुखौ लोगो हमनो हागोन, बेयाव बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु जोंहा माबानो गोनां बिसोर जे सासे जातिनि बेसेबा गिदिर मुरब्बी जानानै राजहुआ भाबे सोरनिबा आथिं हमना खुलुमनाया जदिव भारतीय परम्परा, अब्लाबो बिथांनि थाखाय बर' जातिनि मोनसे अपमानजनक मोनसे स्थिति। बेयो जोंनि थाखाय लासिंसे बर' जातिनि थाखाय बर'नि इसेबां गिदिर लिडार 15 बोसोर बिटिसिखौ सालायनाय मानसिया सासे मानसिखौ बेबायदि आथिं हमनानै राजहुआ भाबेबो सिखावहै सिरि सिरावबो नुवाजासे खुलुमोबा बुंनांगौ बाथ्रा गैया। खिन्थु राजहुआ हिसाबै मिडियाफ्राव ओंखारलायजासे बिदि खुलुमनाया बे जातिनि थाखाय मोनसे बदनाम, जातिनि थाखाय जोबोद लासिंसिं बाथ्रा। स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।